एसे सिनेमेटिक खेब्बाय आं नै समायबाय दा लोगोफोर जा मोजां जाबाय नै आं दा माने भिडिअ लाबोनो हायैनि जाहोनानो जाहैबाय बालायलांबाय आरोना इउटुबावबो फैबाय थानो भिडिअखौ टाइमखौनो होनो हाला न'आव खामानि मावनाय माबानाय हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय निउ ब्लग लोगोफोर आं दिनै बिराद माने ब्लग भिडिअ बानायनो गोसो जादों आरोना बिनिखायनो खालामबाय आं लोगोफोर बिनिफ्राय आङो दतमा बाजारावहाय थांनो नागिरदों लोगोफोर जोंना नै आयाबो थांनो नागिरदों आरो बेहा गारिजोंसो थांगोन ओमफ्राय आंहा साइकेलजोंसो थांगोन आरो बिनिफ्राय नोंथांमोननो थुलुंगाफुरिखौहाय एसे देखायहैगोन आरो दा आं थांबाय थानोसै लोगोफोर बिराद गोसो जादों आरोना ब्लग भिडिअ बानायनो बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ बानायैया दा एसे नायलांबानो जाबाय लोगोफोर दे एसे गोलाव नाय सुंद' सुंदाब दा नाय दे लोगोफोर दा दतमा बाजारावहाय सफैबाय बिनिफ्राय आङो ITI नि इउनिफर्म सुहोनो नागिरदों आरोखि ना माने जोंना गाबोननिफ्राय 1 थारिखनिफ्राय ITI नि क्लास जासिगोन नालाय ओंखायनो ITI नि इउनिफर्म सुहोनोसै दावलिगुरिनि ओमफ्राय मा होनोमोनलाय लंपेन्टखौ सुहोथ'ला गस्लाखौल' सुहोनोसै आरो लंपेन्टआ नै बेफोरनो जायो ओमफ्राय दा नै ब्लग बानायसै नै बे दखाना फुरा गोदानखा आरोना ओमफ्राय नै हगमानि मा खबर दे आंनो ITI नि इउनिफर्म बेनो ना आच्छा सार्ट आखाइ हाफ सुहोनो ना गोलाव सुहोनोथाय गोजां बोथोर फैखानोसै नालाय गोलावखौनो सुहोनोसै आरो आखाइ गोलावखौनो दे केकेनिसै सुनानै लाग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय बाजारखौ एसे देखायनोसै दे लोगोफोर नै आदैनाव फैबाय बेनाव सुसिगोन आरो इउनिफर्मखौ लाजियानाव जोंखौ जा खेबलाबाय ओमफ्राय नै बेना जायगाया ITI नि इउनिफर्म सुहोगासिनोखा नै लंपेन्ट गस्ला बेनोसै आरो जाबाय लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनावहाय दिनै थुलुंगाफुरियाव हाबसैलाय लोगोफोर आपडेट जाजोब्बाय आरोना कालार फुनबाय माखौ साजायबाय नोंथांमोना नायबानो जाबाय सिङाव हाबहैनोसै आङो गेटआनो बेजों एन्ट्रि जाबाय एबार बेजोंसो हाबबाय आरोना लोगोफोर जों नै समायबाय दा वेलकाम टु थुलुंगाफुरि बेसेबांबा गोबावनि उनावहायसो दिनै थुलुंगाफुरियाव ब्लग भिडिअ बानायफैलायबाय आरोना ओमफ्राय नै सिं बिराद मानसि दङ फुरा नोंथांमोनहा नुसिगोन नै फुरा बरिया जाबाय आरोना बिबारा एसे सिनेमेटिक खेबबायलां लोगोफोर दा लोगोफोर भिडिअखौ नैबेहाय आंल' बानायदों आरो रावबो गैया एथ' बुरजा मानसि दं बेनिफ्राय साहस थानांगौ आरो एखमबा समाव आंबो लाजियो ब्लग भिडिअ बानायनो सोरबा एकदम हारसिङै बोरलायबाय सानोना ब्लग भिडिअ बानायनायखौ बेफोरखौ जेबो साननो नाङा आरो ओमफ्राय नैबे आंनि खिथुजों नुनाया जाहैबाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ फबनाय जायगा एसे देखायनोसै जायगा मानिथ' एसे माबा दा जोंहा नैबेहाय मानगोनां प्रमद सारा फैनानै बिबार बावफैनो नागिरदों आरो बेवहाय बेखौबो साजायबाय लोगोफोर सिगाङावहाय बियो बिदि नङामोन आरो कालारा समायबाय दा लोगोफोर बिनिफ्राय नै ओरै उनथिंजायहाय माबायदि खर'जोंहाय बेखौ एसे देखायबाय आरो एसे सिनेमेटिक खेबबाय आं लोगोफोर माबायदि जाखो एसे खोन्थाहरदो आरोना सिगांनिफ्राय साबसिन जागोन ना जायाखै खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर आं दा माने भिडिअ लाबोनो हायैनि जाहोनानो जाहैबाय बालायलांबाय आरोना इउटुबावबो फैबाय थानो भिडिअखौ टाइमखौनो होनो हाला न'आव खामानि मावनाय माबानाय मा नै आसोला मा खबर नोंथां मोजां जादे फरायदों दे गुड दे जेबो नङा ओमफ्राय माने जोंना न'आव रावबो गैया नालाय ओंखायनो भिडिअखौ बानायनो टाइमखौनो मोनला बाहेरायाव ओंखारबाबो गुरलाब नांगौ गुरलाब गैयाबा जाया
ओमफ्राय मोनसे खोथा बुंनो सानबावदों आं दाना मानसिफ्रानो सोरबा सोरबा इउटुबारफ्रा माने पार्टि लायै पार्टि बखिलायबाय थायो आरोना बिदि बखिलायबाय थानो नाङा माने गावबागाव माबाखौहायनो मानो बिदि खालामना लायो खारबाय आं होनथ'ला नै खोनासंनो बाबाय हेल' बेबि ओइ माने गावबागाव माबाखौहाय गावबागाव इउटुब चेनेलावहाय बिदि हगारना लायो आरोना मा जायोथाय जेबो नङा जिखुनु जाया ओमफ्राय आंनि चेनेलावथ' नोंथांमोना पलिटिक्सनि भिडिअ नुवा आंबो गोसो जायोबा होनो हायो र' नायनायनि मा जायो गावबागाव मोन्थाय दङ आरोना पलिटिक्सआव ओंखारनायावबो जेनेबा नोंसोरखौ दे हाबनो थिनाखै फैनो थिनाखै बिदि आरो दा आङो एसे थुलुंगाफुरिखौ देखायबावनोसै लोगोफोर फै थांफानोबा हनै सिख्ला फै सान्दुं दुंनायजों माने बरिया नुदों नै फुरा बरिया नुखाबाय दा बेखौ लोगोफोर ओमफ्राय ओरैथिं दसे हाबहैनोसै बेबो गामिनिसो आरोना आंखौ बिकथै जायो एसे समायबाय नै मा होनोमोनलाय टाइल्स होनाया जाबनाया बेनि थाखाय बयनिसिमबो आङो साबायखर जासिबाय आरो सारखौ जोंनि इउपिपिएल दैदेनगिरि बयनिसिमबो सिगाङाव गावनि बेसेन गोसा बिबुंथि लाखिनो आं गुरै खावलायबाय। আজি আমার দতমা সমষ্টির এই দলীয় সভাত উপস্থিত আমার বড় কছাৰী কাউন্সিলৰ ডেপুটি চিফ रमियो नार्जारी डांगरिया आमार केंद्रीय कमिटिर साधारण सम्पादक लोगोफोर आङो दा न'आव सफैबाय आरो बाजारनिफ्राय बिनिफ्राय नै लोगोफोर आं बे ड्रेस बायनायखौहाय भिडिअ खालामनाय जायासै दे गस्ला गांसे ओमफ्राय लंपेन्ट गांसे बायनानै लाबोबाय नै माबायदि दे आं गाननायनानै देखायगोन दे ओमफ्राय मोनसे अबस्था लोगोफोर नै नैबे आर'नाइ गस्लाया ना फुरा इन्जर अख्लाबजोब्बाय नै रलेन्सखौ फाग्लासो जागोन मा खालामबावनांगौथाय बेखौ सुथेनोनो आङो नै बे कालारा मिलायगोना मिलाया जानोबो हागौ बियो बेखौनो होनांसिगोन आरो टाइम मोनबा सुथेनांसिगोन फाग्लासो बाहेरायाव दोननानै अरसिजोब्बाय जारलालै भिडिअ खालामनाया बेसे समायो ओमफ्राय नै बेखौ थननानै दोनजोबदों आं बेखौबो इन्जरानो अरसिखादों नै जाला मोजां नङालै बे गस्लाया बाक्सुआव सोनानै नङाबानो जाखाया जेरैनाखि माने दख'ना एफएनएफनि दख'नाफ्रा मोजां रोखोम थाल लायाबा जेनेबा मोजाङै दोनाबा फुरा मोजां जाया आरोना सिथुमला सिथुमलि जायो थिग बिदिनो बेबो आर'नाइ गस्लाया बिदिनो आरो फुरा बै माबाया नै बिदिया साबसिन नै नैबासो साबसिन बिदिया साबसिन बावनो इन्जरबो अरा जेबो अरा दा लोगोफोर आं ड्रेस गोदानखौ गाननायना देखायनोसै ड्रेसखौ गाननायबायबो माथो बेलाय समायोना समायाखै बिदि गस्लाखौ गानफेराखै आरोना बायबाय ओमफ्राय नै लंपेन्टआ माबायदि नुखो जिखुनु जाब नै लोगोफोर माने गस्लाफ्रानो एभेलेबेल दंलै मा होनबावनो नै बेबो दाख्लैसो बायदों आरो नै ड्रेसफ्रानो आजां गाजां दं नै बाट बेवहाय नै डाबल जाबजोबनाय नै
सिङाव दं आरो नै नैबेबो सिङाव दं मासेबां नायनो नै फाख्रा सिख्रा आरो नै गोजां बोथोरनि नोगोद दङ माखौ गानथ'नायसो जाबाय नोरैथिंबो दंलाजोबो नै फाग्लासो जागोनलै सिङाव गाननोनो माने बबेखौ गाननो बबेखौ मानो जायो एसे जामबाथाय गाननोनो बाबाय दा माबायदि नुखो खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर दे ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै दे लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय राजनितिकनि माने जेबो साननो नाङा आं जेबो खोथा बुङा दा नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोनलाय दे लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय